खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजो भगबाननाय महर लान सोनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबजासेल' मोनजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो फुंनिफ्राय स्टार्ट खालामनाय जादों मा देखायनो हायो मा देखायनो हाया नोंथांमोननोहाय साराया दुंहांबाय माने नैबेखौ एवनोसै आरोना फुंनि आदार इनिफ्राय दै गिलासे फार्स्टआवनो लोंनानै लाग्रोनोसै गुदुं मोखांखौ देखायनो हाथ'वा मोखाङा बिराद जायब्रेंब्रें जानानै दं आरोना एकदम फाहेहेनो मानसिया ओंखायनो डाइरेक्ट बेबायदि इन्ट्र' मारना होबाय आङो जा गोबाव जाबाय बिदि जायैया दिनै जागोन जबायाबो एवनानै लागोनसै ओमफ्राय नायदो एथ' मोजां एवनो लादों बानलु थाइसे होबानो दा बोरैबा जागोन आरोना एसे होनोसै आं दा गथ'नो खांनानै आंनियाव आरोना एवनानै लागोनसै फटाफटनो जोलै सासेया ओमफ्राय सिखारथ'वाखै सासेया आइसो दुगैदों मालाय फुङावनो दिनै दुगैस्रां लोबस्रां गाननो रेडि लादों आरोना दे गानदो दे खेमसेनो फिसालाखौ स्कुलाव दोननानै ब्लड ओमफ्राय बाजारफ्रानो दासो बहायहांदों आरोना मोनबेसे दङ बेयाव मादै मोनबेसे दङ 11 थाखा बारा ओंखारलाबायथ'वाखैबोहाय नायथिंबाबो मोनथाराखै आङो औ दाख्लै खानानै दोनखानाय आंहा मादैनाव ओंखायनो बेखौनो लांफैदां भेन्दि लांफानोसै एसे औ दा लेथ्रायैनो लाबोजादों उन्दैया मैया गाननाय गस्लायानो आरोना गानस्लायनो समबो गैला माबानायजों बिदानि ओंखारनायजों सिखारनायजों ग्रोब ग्राब फैदो सोरना गाखोनो थांसै बेमार नङाना सफैबायबो जोङो बेनोल' बाजार आंनि ओमफ्राय साहा पानि जेबो लोंलाङाखै नै ओरैनो दङ बिदायाल' खुनुरुखुम मुथासे जालांदों सा लोंसै सोर आङो 5 मिनिट टाइम होबा आं मावला मावलि मावनो हागौमोन फुगारसै आदा जानाय गोलैनायसो र' ओमफ्राय नै मैथायाबो जाया नङा जागासिनो दं आरोना जोंना हाग्रा जानानै दं एसे फुनांगौ ओमफ्राय बेखौबो खनसेनो एसे खास'नानैसो हाबाफारिफोरखौ मावनोसै आङो नै खायाबाबो जाया ओइ सना र' थांगासिनो आङो आथुर जादों अबेबा हारसिं रज'नाय अबेबा बिथां माबा फबलाबायनानै दोननायमोनहाय जाखोन्दाखौहाय जि जानानै दङ नै बेस्रा बारा जानाय जायैखायनो आब'मोनहा बारा जाया आंबोथ' बिदिनोसै मिलायनाय मोनाबा आंबो बाथोन बुथोन जानायानो जाया आरोना नङाबा मैथा बाथोनजोंबो ओंखामा खहाबो एसे बिजौ खास'नानै लागोनसै आं थास' बिबारखौ बिराद गियो आङो मानजानो आरोना बासर खनदेनो गिया खिन्थु थास'खौ गियो खास्रांगोरनोसै एसे मोस्रोमबो दङ बिरादनो जाबाय थोबाय बेनो फाग्ला मोस्रोमा दंमारोमोन नै बेबायदि गोजा गोजा मोस्रोम एसे गिदिर गिदिर मोदोम अरखाग्राया बिसो आरोना फैखागोनसो मोदोमखौनो खावसे लांखायो नै अरनानै फेल्लेबसे लांखायो बायो आं बे मोस्रोमखौ नों जाबाय थाथ'दे आं दा फुगारगोन जाथ'दे मादे जाथ' वाटार मिक्सा बेस्रा दे जा ओमफ्राय नैहाय जि सुनांगौबो एसे लामैनो जानानै दङ फिसालानि गानस्लायनाय बिमानि गानस्लायनाय बग्रा सोलायनाय एसे सोमस्रावनानै लाहैग्रोनोसै आं दा बुला बुलि बुनोसै आरोना ओमफ्रायसो साहा पानि लोंसै आं फ्रेसनो मबाइल एसे चार्ज होनानै दोननानै नै समाया 12:05 लाबाय बिमायाबो नै गोमोनो दहायनो फुदुंनायखाय गोमोआनो एसे गोमोनिफ्राय पियर गोमोसो जालाय लांबाय आरोना आं नोंखौ देखायाहाय आंनि साहाखौसो देखायदों भगबान र' आं बहायनोसै सिनि दोनथ'नाया दिनै जों फुरा फुरि 22-23 दिनसो जाबायमोनदां ओमफ्राय लोंदावाबा लुगैयाबो लुगैनायालाय ओमफ्राय आङो गारथारा होननानैसो माने लोंफिनदों आरोना गारदावबा माने लुगैनायाबो एसे खम जालाङो थादावनो हायोबा आरोखि बाट आं थाथारा होननानैसो थाथ'नो होननानैसो थाथ'खादोंमोन दा नै आहा मजा आरोना मा जाखो सना नों नुजाया होननाया मानो नुजाफैखो नुजाया होननाया मानो नुजाफैखो बे 20-22 दिन लोङियावनो एसे सुगारफ्रा बेलेन्स जानानै थागोन ना सुगारफोर दङबा ओंखायनो थाथ'दों आरोना
थ' नारा नाथालिसो लोंनानै लागोनसै नङाबा दाना आंनिखौ खुजिलायगोन आरोना गावनो थुल्लु जाबाथाय सोमनानै जानायखायसो थाथ'दों गावनाबो नङाबा लोंबा दहायनो जोबसिगौमोन बेना दिनैनि फुंनिफ्रायनो थां थां सान्दुंजों आंनि जानो लानायजों लागाव आरोना ओमफ्राय आं बारा साबजानाय बेदर मोनबोआखिसै मोननै जायगायाव नायनानै ओमफ्राय मोनथामावसो लादों थेवब्लाबो बेदरा दिनै माने बिगुर रोजा रोजा मेजेम एकदम गुवार गुवारसोमोन आरोना बारा साबजानाय मोना आंहा बिगुर पातला मेजेमाबो एसे पातला मोदोम आरामबासो मोजां मोनो ओरैनोथ' बिराद मोजां नै लखब लखब आरोना खिन्थु गरमाव आरो फिसालानि थाखाय दिगदार जायोना आंहाथ' जायो मेजेमबाबो मोदोमबाबो रुनानै लानोसै दसे ओमफ्राय दाख्लै सासे आगैया मिनिनानै थैगोन आरोना आङो अमा दखानावहाय अमा फानग्रानाव सोङो नालाय बेमारथ' नङाना आदा बेमारथ' नङाना दादि होननानैहाय थ' बे आगैया होनबाय माने अमा फानग्रायानो खिथागोन आरो आब' बेमार नामा नंमारगौ थेवबो सोंफ्लाबाय आरोना उफाय गैया बेमार नङाथ' होनदों दा माथो मिथिबावनो बेखौनो रोगानानै जालायगासिनोबा मानसिफ्रा आसि घन्टानि उनाव सब रेडि आंनानै थास' बिबारखौ बिदिनो एसे गोलाव गोलावैनो दोनगोन आङो बारा हाफ्लेबाय थाला थाथोंसै बिग्लाब बिग्लिबनो दा गेब्लेजोबखागोन मा मोनसै बेलाय रेडि ओरैबो रेडि अमा बेदरखौ गोजोननाय मोनासै आङो फिसालाखौ बिराद गोसोखांगासिनो दङ दा माखौ बासिना होनो माखौ मानो जाखिनि मोदोम एसेबाबो दङ बेखौनो बासिनानै होनांसिगोन आरोना ओमफ्राय सब रेडि ओरैबो गासिबो न' टेनसनसै एकदम खालि सिङाव होनांसिगौल' आरोना ओमफ्राय थास' बिबारखौ एसे सान्दुङाव नांनायाव आरोना एसे दैफ्रा राननानै थादों राननोथ' गोबाव जायखिजाया एसे सान्दुङाव दोनथ'नोसै आं ओमफ्राय जाम्बाजों जायाबाथ' आरो दालियाबोथ' नांखागोनथ' दालिखौबो सुनानै दोनखाबावनोसैसो रेडिनो थारमाने सिबाय आं दहाय फुङावबो दुगैखांबाय आरोना बेनिफ्राय दा आथिं आखाइल' सुनोसै दैयाव थानानै जि सुदोंबाबो ओरैबादि गरम मोनबाय गोलोमफ्रुजोब्बाय सान्दुंनि खोथाना माराथक सान्दुं ओमफ्राय आथिं आखाइ एसे स्र' सुनानै लानोसै आरोना गोलोमदानो खेमसेनो दालि जाननानैहाय ओमफ्राय एसे दाफबनानै लाफिनबाय आथिं आखाइ सुबाय नालाय आरोबाव ओमफ्राय 5 मिनिटसो जिरायथ'नानै किटचेनाव हाबहैफिनबावनोसै आं गैलाहाय 5 मिनिट जिरायथ'नो होननाया फिसाजो खिलाय थुखैलाय आधा घन्टासो जालायबाय आरोना फटाफटनो बानायनानै लानोसै आङो ओमफ्राय नायदो थाव सेरखांनायनि उनाव आंनि अमा बेदरनि अबस्थाया आरोना ओमफ्राय सारायखौ इगनर मारि सनाफोर आंना साराया जेसेबांनो गुदुं मोनो एसेबां माबा गोसोम बिदि जालाङो आरोना आं आगोलाव फोरमायखांबाय ओमफ्राय आं सानबाय थाव एसे होआबाबो जागौमोन थाव सारायाव एसे होदों नालाय आङो ओमफ्राय गावनो अट'मेटिक इसिबां मेजेम नायदो ना माबा मा होनो आङो थास' बिबारनि पक'रासो एवखो ना अमा बेदरनि पक'रासो एवखो ओरैबायदि मोनबाय आरोना माने थावआवनो गोजावजोब्बायबा बेनि थावा आयौ अयथासारहाय माने बिराद मेजेम ना थावजोंनो रानथाबलांलाय आंनि अमा बेदरासो आरोना ओमफ्राय आं सानबाय मैथा होनानै एसे थिग जागोन नामा ओमफ्राय सानफिनबायबो आं ना आं बेबायदि गोजावलायनाय थावआव मैथा होनो हाया साननानै आं थावखौ माखासे बोखांबाय सनाफोरनै नायदो ओमफ्राय बेसेबां थाव गारनाय जाखो आङो आधा पवासो जागोन खोमा खनब्रै खनबासो संजागोनदां बेजों बेलेग ओंख्रि सङोबा आरोना ओमफ्राय मा होनो बे बुस्थुआ नारजिफोर अनलाफोराव बरिया जागौमोन आरोना बाट आंहाथ' थास' बासना एवै बाथोन जागोन एसेयानो थोयो थ' ज्राव गारहैबाय आरोना नांला आंनो बे थावखौहाय थाव गारनानैसो एसे समायनाय नुबाय आरोना रानसाबसाबनो बिहामजो हायलुरजों रायलायलायदे आङो माखासेखौ भिडिअखौनो खालामनो रोङासै आरोना भिडिअ खालामबाबो भइस होनो मोनाखिसै साउन्ड होनो हायाखिसै रायलायलायबाय नै ओमफ्राय बेबायदि महराव फैबाय आंना ओंख्रिया मैथाखौबो गारा होनोसै मैथाजों अमायानो होननांसिगोन आरोना मैथायासो जा दाम जाबाय नालाय आंना जायो मोदोमनाया हले एकदम थास' बिबार बिराद मोदोमबाय
बोसोरनि गिबि खेब थास' बिबार जानाय आंनि बाखि गामिफ्राव नागिरलाबायनानै जाहैलाबाय थानोसै गामियाव गैयाहाय जोंना थास' थालाबो इसिबां मोननो थाङा बारा नागिरनांगौ आरो होननायसो जानोसै नागिराबा बबावथो मोननो जंगलनि ओंख्रिखौलाय एसे जबथोंसैलाय बिदिनो एग्लि एग्ला खालामनानै इसिबां महराव सौफैबाय आङो दै होनोसै एबार जाबाय एकदम जा गेब्लेनांगौ गेब्लेबाय आरो माथो गेब्लेबावनो दसे जाख्लायसै दालिबो मोनखाबायथ' सिन्था गैया बाथोन बादि ओइ सना दे र' नायनो आयै नों रोंजोबदों हारसिङै हारसिं होजोबदों नै उल्था जाबाय जिया गासिबो मोजां जादों मा गासिबो मोजां जादों थ' र' आं ओंख्रियाव दै होनानै सानजों फरायनोसै दे दे आं फैगासिनो दे मा दे ग्लाम ग्लाम होबाय दैया मोननांगोनबोथ' मोननो माने मोनखाबायानो अमायाथ' मा मोनबावनो आरो मा दं थाव साव गजोब्बाय आंखौबो थाव गुदुङाव बिदि दोनोबा खम मेजेमफ्रा फ्रब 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 ओंखारजोबगोन बे आंनाबो जेरै दा अमा मेजेमा ओंखारदों बेबायदि खालामनानै मेजेमखौ बहननो हानाय मोनबाथ' मा सिन्थामोन आरोना फिसाजो एसे थांनोसै आं दे मा दे फरायनोसै दे नाम्बार सिथाबदो मानोथो बोखाफिनखो नोंलाय दे खनथाम खनब्रैसो अहा होगोन बियो गेलेगोन दे सुना दे ओमफ्राय बिनिफ्रायहाय गेलेलाबो जेबो थिखांनानै दोनो बेस्रा सोनानै दोनो आरोना दा खालामफिननांगौ बेखौ मिन्थियो मानसिया दे मा दे ए बिया हरदो ओइ नै बिया हर बि दे एसे फिसाजों टाइम पास खालामसैलै आङो नै बिदि महर मोनहांबाय आंना ओंख्रिया ओमफ्राय एसे मसाला हरनां बारा हरा बानलुआ थाइथाम होखादों ज्रोम जानांगौमोन गोसायाथ' गोसामोन दा मा जायो बरिया मोदोमबायहाय एसे जबहोबावगोन र' फाइनाल लुक्स आङो बन्द' खालामबाय गेसखौहाय जाबाय थारमाने नायदो आयु बेदरानो गोमालांजोब्बाय आंना रोसिया खिन्थु मिलौलायनाय जाबाय दा एसे टेस्ट खालामना नायनोसै हनै प्लेटआ रेडिखा आंना वाव लाथाव जानानै बेखायनो लाथाव महरानो गैला नायदो इंगिनि महर लालांबाय आरोना गोखैयालाय सान्दुं मस्थ' मोजां नांबाय आरोना होबावबाय नों मा आयो खनसे बानायनानै होबावबाय नै फिसाया ओमफ्राय जेरै 22-23 आङो सिनि जायाखै थिग बिदिनो अमा बेदराबो इगनर मारिनानै दोनथ'जादोंमोन दिनै आङो जाबाय एकदम सोबख'लायनाय आरोना आखाइखौ मैथानि गोखैया बेखौ नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय आङो जागोन गेजेर बिदिनो एसे गोबावजों जागोन आरोना नो टेनसन जाग्रा बुस्थुखौ आं गारनो हाया गासिखौबो आं जानो मोजां मोनखायो जाग्रा लाभारसो आङो ओमफ्राय दा आङो ब्लगखौबो दोनथ'नोसै जायफोरा आङो बेखिनि शेयार खालामनायखौ फरायनो लांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय जानाय लोंनाय देखायबावबा आरो ब्लगआ गोलाव जागोन ओंखायनो आं बेयावनो फोजोबबाय आरोना थ' जाब्रा जासोंनाय बेखौनो देखायबाय आङो थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय